गुड मर्निं आंगो लोगोफोर दिनैनि भिडिअआव नैबे बुस्थुखौ सावरायगोन नैबे फरायनानै लाग्रोदो नोंथांमोना लोगोसे प्रमद बर' बिथाङा दिनैनि बे इलेक्सन खाथिथार सम फैथारसिगौ समाव बिपिएफ दोलोखौ माबादि बुंदों थारैनो बिथाङा थगायमारा नामा बेनि फोरमानखौ लास्टआव हैगोन नाथाय नैबे दिनैनि जुवा मुक्त जौ मुक्त सिगारेट मुक्त सरकारावबो जे दिनै जुवा सोलिदों बेनि सोमोन्दै सावरायगोन। हेलो एवरीवन वान्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। गिबियावनो जोंहा नैबे बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय मोनसे पस्ट हगारदों जे सिआइटि खाथिनि बे नेपालपारायाव खेला जागासिनो दं फुजानि नामाव मेला जागासिनो दङ आरो ओरैहायबो जादों बागानाव क'क्राझार टाउननि ओरै सोनाबहा मोननैबो आन्डार दा क'क्राझार डिस्ट्रिक्ट। दा बेयो मोनसे प्रश्न फैयो दिनै बिथांमोना बुङो जौ जुवा सिगारेट थांखु बिरि बेफोरखौ जों मालाबाबो लाइ होआ होननानै इउपिपिएल दोलोनि सरखार दानाय बिटिआर सरकारा बे सरकारा जौ जुवा मुक्त सरकार बेयाव खुनु एलाउड गैया नाथाय बोरै बे बुस्थुआ सोलिदों बे फुजानि नामाव बोरै मेला सोलिगासिनो दं स्टिल दासिमबो आरो बे लिरनायखौ मोजाङै नाय बेखौ ओरै लिरलांनानै आवबो माने मोननैयावबो सोलिनानै दं आवबो होनदों मोनसेल'बाथ' उमुगावल' उमुगाव होनगौमोन नाथाय मोननै नालाय उमुगावबो जुवा सोलिनानै दं। बेफोर मा जायगायावनो फोरमान मा बुङो सिंजों मा खारो एथ' ओरैनो लेनदेनसो ओरैया लाबाय होहोबाय एलाउड खालामबाय बेखौ बुंनानै पाब्लिकफोरखौ जाम्बा बुरबक खालामनानै लाब गैया बयबो नुजोबखायो सिङाव जेनोखि सोलिदों बेखौ सोलियोबा सोलिनो होआबा होआ बन्द' खालाम बा ओरै मुसे बुंबा जानाय नङा इलेक्सन पारपासाव जों खेबनानै डाइरेक्ट हगारनाय मोनबा माबा मोनसे होनगौमोन नाथाय दिनै रादाब बड'लेण्ड रादाबानो पस्ट हगारबाय मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे जितेन मुसाहारि बिथाङा जाबायदि बाथौनि सायाव बुंदोंमोन बेनि सायाव आङो भिडिअ बानायदोंमोन दा बेखौ गोबां आंनि भिउवार्स बिथांमोना आंनाव मेसेज हरदों बेनि गेजेराव खायसेया बुंदों इउपिपिएलनि जुदि सासे दैदेनगिरिया बुंनायमोनबा नोङो हफ्रा बुंसिगौमोन साला सुवाद बायदिसिना होनहरदों आं बे होननायखौ जेबो साना होनथों बुंनांगौबो बुंजानांगौबो नाथाय बिदि नङा बे जेखिनि धर्मखौ नैबे मोनसे खोथाया क्लियारखा बे जितेन मुसाहारि आदानि बाथौनि सायाव बुंनायनि इन्टेनसना थिगानोमोन मोनसे समाज फोसाबनाय बे मोनसे पइन्ट कटेड पइन्ट बियो बेनिफ्राय बिथाङा जे राजनितिकजों धोरोमखौ सरजाबदों बियो बिनि थाखाय बिराद गिदिर भुल बेनिखायनो आं बारा होख्राव बुङाखै दा इउपिपिएलनिबा कंग्रेसनिबा बिजेपिनिबा बुंगौमोन बिपिएफनिखाय बुङाखिसै बे नङा बुंदों जेखौ गनायनानै लाथाव नङा बेखौ बुंबोदों नोंथांमोना मोजाङै कमेन्ट्सनि गेजेरजों बिनि सायाव फोरमायहरफिनबानो जाबाय। लोगोसे थांनाय 17 बोसोराव बिपिएफ राजनितिक दला रायजोफोरखौ थगाय सोबख'बोदों नामा प्रमद बर' बिथां सारा फोरमान होदों बेखौ जोबनाय फारसे हैगोन आं दा जेबो मावनो हायाखै सोबख'दों थगायदोंल' सिआइटि इन्जिनियार आइफावालि दालां बेफोर मा रायजोनि थाखाय कन्ट्रिबिउसन होनाय नङा राय सकलर कारणे अबदान दिया हयना नहय हैब्ला नोंथांमोना बुंहरदो दे दा अब्ला प्रमद बर' बिथां सारा मा बुंदों बेखौ नायलांदो जोबनायाव कमेन्ट्स होबानो जाबाय। जोबोद मोजां आरो आगोलनिख्रुइ गोबां गुणानो मोजां जों जेखौ नुदों आरो सिडली ओनसोलनि रायजो राजाखौ बयखौबो आं बाख्नायो जे बिथांमोना जे सोलायनायजों बयबो सोलायफादों आरो बयनिबो साननाय हनाया गोजोन खौसेथि आरो मोजां थासारिनि फारसे बयबो आवगायबोदों बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो इउपिपिएलआ
जोंनि नैबेयाव नैबे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनानै सिडली ओनसोलनि एबा सिडली समष्टिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानायखौ आरो गोबारै मावनो हागोन आं बेखौ फोथायनाय फैदों। सिडली सालाकाटियाव देरहासार बसुमतारी बिथाङा बिनि MCLA जिहेतु बिथांमोना जेबो मावनो हायाखै रायजो राजाफोरखौ थगायनायजोंसो राजनिति खालामबोबाय थादों ओंखायनो आं नुदों जे सालाकाटि समष्टियाव राजबंशी बर' मुसलमान बङालि जिमान हारिफोर दङ बे गासैबो मानसिफ्रा दिनै सोलायबाय आरो बिथांमोननि थगायनाय राजखान्थिजों थाला आरो नंखायनो सालाकाटियाव जों खमसे खम 15निफ्राय 20,000 भट बारा मोनगोन आं बेखौ दिनैनि अंकआव नुनो मोनदों। सार नोंथांमोननि सरकार दानायनि उनाव थिकादार आरो रायजो राजाफोरनि आखायाव थाखा फैसा खम जाबाय होननानै बिफोर दैदेनगिरि बिथांमोना बुङो। जोंनि सरकारा रायजो राजानिनो खामानि मावबाय थादों आरो BPF सरकारा BPFनि खामानि मावदोंमोन नाथाय UPPL सरकारा रायजो राजानि थाखाय फरायसाफोरनि थाखाय आबादारिफोरनि थाखाय आइजोफोर जौगानायनि थाखाय आरो सोरगिदिं सान्थि गायसननि थाखाय जों खामानि मावदों दा बे बाथ्राफोरखौ BPFआ बुजि मोननाय नङा बेखौ बुजि मोननो थाखाय BPFना आरो गोबां सम नांबावगोन मानोना बिथांमोननि राजनितिखौ जोङो मालाबाबो गनायबोआखै मानोना बिथांमोननि राजनितिया सोबख'नाय थगायनाय नासयनायनि राजखान्थिमोन आरो जोंनि राजखान्थिया अनज्लायनाय मोजां मोनज्लायनाय रैखाथि होनाय आरो जौगानायनि राजखान्थि। भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।